हेल' एभ्रिवान खुलुमबाय आंनि सन्जना ब्लग चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै बरिं मोननायलाय आं मोनसे रिएक्शन भिडिअ खालामनो होनना सानदों ओमफ्राय बे रिएक्शन भिडिअ जादों बर' भिडिअ आरो लेहेर फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय मोनसे मिउजिक बर' भिडिअ बुंहां बुंहां बे संखौ रोजाबदों सोमखोर दैमारि ओमफ्राय बेवहाय एक्टर एक्ट्रिसा दङ आब' फुजि दङ ओमफ्राय सिद्धार्थ एक्टर दङ आरो स' लोगोफोर भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय स' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मोटो कर ले जाखोना हायेननिसो जाखोथा हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै थुलायनाय जादु समायना सिख्लाया गावदांदां बिबार थुलायनाय जादु समायना सिख्लाया मोटो बनाइदो नै थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया मोजां खोनाखायो गानखौनो खनब्रै खनबासो नायबाय आं भिडिअखौ बुंहां जायो आङो गोसोनि खोथा थेवबो रजे नोंनो मानो फोरमायनो हाया गोसोआव दं नोंनि अननाय गोदै गोदै रावजों दोंसे खन्थाइ लिरै लिरै दोनबाय आङो दिनै रजे गोदै गोदै रावजों दोंसे मेथाइ बेवहाय दं Waduh, ya udah bener.
स' लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंथ' बिराद मोजां मोनखादों नायबाय आं खनब्रै खनबासो बे भिडिअखौ ओंखारनायनिफ्रायनो गानखौनो बिराद मोजां नांदों ओमफ्राय मट'बनाय भाबाय आंदो दिनै स' थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां नांदोंबा फसंनानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहर दाबाव माबायदि नांखो मटु बाय बाय नरदो बाय बाय मटु थायो